लोगोफोर नोंथांमोनखौ बर' इनफ'टेक इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआनो जाहैबाय BTC स्पेसियेल टेट 2023 जायनाखि बड' साबजेक्टआव दङ आरो बे बड' साबजेक्टआव थानाय जायनाखि सिलेबास बेवहाय मुंग्राइनि मोनसे आयदा दङ बर' रावनि मुंग्राइ। बे मुंग्राइनि जायनाखि माखासे नियम खान्थि दङ आरो बिनिफ्राय जा सोंनाय फिननाय फैनो हागौ बिनि सायाव मोनसे भिडिअ हरनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो बुजिनो मोनगोन। दानिया मुंग्राया मा एबा मुंस्लाय बियो मा बेखौ जों मिथिनानै लाग्रोनि। मुंमानि जायगायाव जग्रा सोदोबानो मुंग्राइ होननानै बुङोब्लाबो मुंग्राया गावनि माखासे जर'खा आखुथायफोर दं। मुंमा बादिनो मुंग्राइखौबो से सानद्रायनिफ्राय बां सानद्रायसिम लांनो थाखाय मुंमायाव दाजाबनाय दाजाबदाफोरखौनो दाजाबनाय जायो। बर' रावआव मुंग्राइखौ जों मोनबा बाहागोआव मोननाय जायो। बेफोर जादों सुबुं दिन्थिग्रा मुंग्राइ, थावनि दिन्थिग्रा मुंग्राइ, सोंनाय दिन्थिग्रा मुंग्राइ, थि दिन्थिग्रा मुंग्राइ, थि दिन्थियि मुंग्राइ, बिनि उनावहाय नम्बर दङ गाव दिन्थिग्रा मुंग्राइ। दानिया बेफोर मुंग्राइफोरा गावहानो गाव माखासे आखुथायफोर दङ आरो माखासे नेमखान्थिफोर दङ। सुबुं दिन्थिग्रा मुंग्राया मा जों बेखौ मिथिना लाग्रोनि। सुबुं दिन्थिग्रा मुंग्राइ नम्बर सुबुं दिन्थिग्रा मुंग्राइ सुबुं दिन्थिग्रा मुंग्राया मा? दानिया बे मुंग्राइखौ सानरायनि बिथिंनिफ्राय जों मोननै बाहागो आरो सुबुंसायनि बिथिंनिफ्राय जों मोनथाम बाहागोआव मोननाय जायो। दानिया सुबुंसाया मा आरो बेखौ मिथिनो गोनां जायो जोङो। दानिया जों बेखौ ओरैबायदि बाहागो राननो हायो। सुबुंसायनि बिथिंनिफ्राय जों मोनथाम सुबुंसाय आरो ओरैहाय से सानराय आरो बां सानराय। दानिया सुबुंसायाव सुबुं दिन्थिग्रा मुंग्राया गासै मोनथाम दङ। बेफोर जादों सेथि सुबुंसाय, सेथि सुबुंसाय, सेथि सुबुंसायाव से सानरायाव आं जाबाय। ओमफ्राय बेखौनो बां सानराय खालामोबा जोङो आंनि बां सानराया जागोन जों। थिग बेबायदिनो नैथि सुबुंसायाव दङ नैथि सुबुंसाय, नैथि सुबुंसायाव नों बियो नोंआ जाहैबाय मान होयि। जों मान होयि बिथिङाव नोंखौ डाइरेक्ट गाबज्रियो। मान होयि, नोंनि बां सानराया मा जागोन? नोंसोर। नोंसोर। बेनि उनावहाय दाना मान होनाय बिथिङाव नों नैथि सुबुंसायाव जोङो नोंथां होननानै गाबज्रियो। नोंथां, मान होनाय। नोंथांजों जोङो मा दाजाबफायो? नोंथांमोन। बां सानथायाव जोङो मोन उन दाजाबदाखौ दाजाबनाय जायो। आरो नैथि सुबुंसायाव जोङो बां सानराय लांनायाव जोङो सोर उन दाजाबदाखौ दाजाबफायो। ओमफ्राय जोंहाथ' गावहानो मोनसे उदां सोदोबखा। दानिया थामथि सुबुंसायाव जोङो मा मोनो?
थामथि सुबुंसाय थामथि सुबुंसायाव जोङो बि बे जाहैबाय मानहोयि बि दाना बेजों जोङो मा सानद्रायसिम लाङोबा जोङो बेजों सोर उन दाजाबदाखौ दाजाबनानै बांसानद्रायसिम लांनाय जायो। थिग बेबायदिनो मान होनायाव बिथां बेखौ मान होनाय बिथिङाव बाहायनाय जायो। बिथांनि बांसानद्राया मा जागोन? बिथांमोन। दानिया मुंग्राया माया जागोन बेवहाय? दानिया मुंग्राय होनोब्लाथ' जोङो मुंमानि सोलाय जायखौ जों बाहायनाय जायो बेनो मुंग्राय। नैबेनो जाहैबाय मुंग्राय। सोरसान्दायनि बिथिङाव जोङो मुंग्रायाव आं मोनबाय। ओमफ्राय बांसान्दायनि बिथिङाव मुंग्राया जाहैबाय जों। थिग बेबायदिनो नैथि सुबुंसायाव जोङो बे जाहैबाय सुबुं दिन्थिग्रा मुंग्रायनि बिथिङाव नैथि सुबुंसायाव जोङो नों आरो बिनि बांसान्दाया नोंसोर। थिग बेबायदिनो नोंथां मान होनाय नोंथांमोन बि मान होयि बिथां मान होनाय। थिग बेबायदिनो जोङो सुबुं दिन्थिग्रा मुंग्रायनि बिथिङाव जोङो मुंग्रायनि बाहायथिखौ मोननो हायो। दानिया नेक्स्टआव दङ थावनि दिन्थिग्रा मुंग्राय। थावनि दिन्थिग्रा माने जायगा दिन्थिग्रा मुंग्राय। दाना थावनि दिन्थिग्रा मुंग्राया मा जों बेखौ मिथिना लाग्रोनि। थावनि दिन्थिग्रा मुंग्राय। थावनि दिन्थिग्रा मुंग्राय। बर' रावाव थावनि दिन्थिग्रा मुंग्राया मोननैल'। बेफोर जादों बे आरो बै। जेरै जोङो बे आरो बे आरो बे आरो बै। बे आरो बै। बे मोननैल' दङ बर' रावाव थावनि दिन्थिग्रा मुंग्राया। बे मोननै थावनि दिन्थिग्रा मुंग्रायजों दाजाबफानाय बांसान्दाय दिन्थिग्रा दाजाब दायानो मुंग्रायखौ मानसिजों बाहायदोंना माजों बाहायदों बेखौ थि खालामनानै होयो। बे मोननै थावनि दिन्थिग्रा मुंग्रायजों बिनि उनाव माखासे बांसान्दाय फोरमायग्रा दाजाबदाफोर दाजाबफानाय जायो। आरो बे दाजाबदाफोरानो जोङो मानसिनि बिथिङाव बाहायदों ना जिब जुनारनि बिथिङाव बाहायदों बेखौ थि खालामनानै होनाय जायो। दानि एगजामपोलखौ नायनि जोङो। एगजामपोलाव दङ हमनानै ला थावनि दिन्थिग्रा मुंग्राया जाहैबाय बे ओमफ्राय बै। ओमफ्राय ओरैजाय जोंहा दङ सोसान्दाय ओमफ्राय बांसान्दाय। दानिया बे आरो बै। बे आरो बैखौ जोङो खाथि ओमफ्राय गोजान बिथिङाव जोङो थावनि दिन्थिग्राखौ बाहायनाय जायो। खाथि ओमफ्राय नैबे जाहैबाय गोजान। दाना खाथियाव जोङो माखौ बाहायो बे। बे मुंग्रायखौ बाहायनाय जायो बे थावनि दिन्थिग्रा मुंग्रायखौ। ओमफ्राय गोजाननि बिथिङाव जोङो बै। बे थावनि दिन्थिग्रा मुंग्रायखौ बाहायनाय जायो गोजानाव। सोसान्दायनि बिथिङाव जोङो बे होनबाय। ओमफ्राय बेनि बांसान्दायखौ जोङो बानायोब्ला बेजों मा दाजाबथाफोर दाजाबगोन बे ओमफ्राय सोर। अब्ला जोङो बियो बांसान्दायाव महर सोलायबाय। दानिया बिसोरखौ जों
मानि बिथिङाव बाहायो जिब जुनारनि बिथिङाव ना सुबुं बा मानसि दुमसिनि बिथिङाव बाहायनाय जायो बिसोरखौ जोङो मानसिनि बिथिङाव बाहायो मानसिनि बिथिङाव ओमफ्राय बेनि उनावहाय दङ बेखौ जों आरो माहाय बाहायबावो बेफोर दाना बेफोर होनाय लोगो लोगो बियो मानसि नङिनि बिथिङाव बाहायजाबाय मानसि नङि नङिनि बिथिङाव बाहायजाबाय दानिया गोजानाव मा दङ बैखौ जोङो बांसान्दायाव लाङोबा बैजों मा दाजागोन सोर अब्ला बियो मानसिनि बिथिङाव दाजाबबाय मानसिनि बिथिङाव जोङो बे बांसान्द्राय थावनि दिन्थिग्रा मुंरायखौ बाहायनाय जायो आरो थिग बेबायदिनो बैजों मानसि नङिनि बिथिङाव बैफोर मानसि नङि बिथिङाव बैफोरखौ बाहायनाय जायो दानिया जोङो थावनि दिन्थिग्रा मुंरायखौ मोनबेसे मोनखो मोननै बे आरो बै आरो बांसान्नाय बिथिङाव जों माबोरै लांनाय जायो थावनि दिन्थिग्रा मुंरायखौ सेसान्नायनिफ्राय बांसान्नायसिम बेजों जोङो सोर दाजाबनानै बेसोर बांसान्नायसिम लाङो आरो बेयो मानसि नङिनि बिथिङाव ओमफ्राय बैफोर दाजाबनाय लोगो लोगो बियो मानसि नङिनि बिथिङाव थांबाय थिग बेबायदिनो गोजानावबो जोङो बैसोर गोजाननिखौ गाबज्रिब्ला जोङो बै होननानै गाबज्रिनाय जायो ओंखायनो मा मानसिनि बिथिङाव बैजों सोर ओमफ्राय मानसि नङिनि बिथिङाव बैजों फोर दाजाबनानै मानसि नङिनि बिथिङाव लांनाय जायो दानिया जों बुजिनो हाबाय थावनि दिन्थिग्रा मुंराया मा दानिया नेक्स्टआव मा दङ जोंहा नेक्स्टआव जोङो सोंनाय दिन्थिग्रा मुंराय ग नाम्बारनि सोंनाय दिन्थिग्रा मुंरायाव ग नाम्बार सोंनाय दिन्थिग्रा मुंराय सोंनाय दिन्थिग्रा मुंराय बर' रावआव सोंनाय दिन्थिग्रा मुंराया गासै मोनथाम बर' रावआव जोङो सोंनाय दिन्थिग्रा मुंरायखौ जोङो मोनथाम मोननाय जायो बेफोरो मा बेफोर जादों सोंनाय दिन्थिग्रा मुंराया बिसोर जादों सेथियाव दङ सोर नैथियाव दङ मा ओमफ्राय थामथियाव दङ बबे दाना नैबे बबेखौ एखमब्ला माबे होननानैबो गाबज्रिनो बुंनाय जायो माबे बा एखमबा अबे होननानैबो गाबज्रिनाय जायो बा बुंनाय जायो दा बेयाव गोनो गोथो जानो नाङा बेयो बबे माबे अबे बे एखेयानो जोङो बे बिथिङाव जोङो सोंनाय दिन्थिग्रा मुंरायखौ मोनथाम मोनबाय दानिया बे सोंनाय दिन्थिग्रा मुंरायखौ जों माबोरै बाहायनाय जायो बेखौ मिथिनानै लानि एगजामपोलनि हिसाबै दानिया जोङो नैबे सोर मुंरायखौ जोङो मानसिनि बिथिङाव बाहायनाय जायो ओमफ्राय मा आरो बबे बेखौ जोङो मुवा बेसाद बा माबा मोनसे मिथिनो लुबैनाय एबा नागिरनाय बिथिङाव जोङो बेखौ बाहायनाय जायो दानिया जों एगजामपोलजों मिथियो बेखौ सोर मा बबे सोर मा बबे सेसानद्राय ओमफ्राय बांसानद्राय ओरैजाय दङ जोंहा
ओरैजाय दङ जोंहा मुवा बेसादजों मुवा एबा बेसादजों से सानथायाव जोङो मानसिजों मा बाहायो सोंनायाव सोर बेखौ बाहायो सोर मुंग्राइखौ जों बाहायबाय सोंनायनि बिथिङाव बाहायबाय दानिया बेखौनो जोङो बांसान्दायाव लाङोबा बेखौनो जों खेबनै मख'यो सोर जेरै न' सिङाव सोर दं बा नोंनि लोगोफ्रा सोर बा सोर आलासि फैदों बेबायदि होननानै सोंनाय जायो जोङो बे मुंग्राइखौनो खेबनै मख'नानै जोङो बांसान्द्रायसिम लांनाय जायो बे जाबाय मानसिनि बिथिङाव दानिया मुवा बेसादनि बिथिङाव जोङो माखौ बाहायो थिग बेबायदिनो जोङो बेखौ बांसान्दायाव लाङोबा बेखौनो जों खेबनै मख'नानै सोंनाय जायो बांसान्नायनि बिथिङाव मा बेनि उनावहाय मा दंबावो जोंहा बबे दंबावो दाना बे बबेखौबो जोङो खेबनै मख'नानै बांसान्द्रायसिम लांनाय जायो बबे मा बेसाद दं मा मुवा दं बेबायदि होननानै जों सोंनाय जायो जेरै दिनै मा ओंख्रि संनाय जादों जेरै दिनै जेनेबा से साननायनि बिथिङाव दिनै मा ओंख्रि संदों बे जाहैबाय नैबे मा बेखौ मोनसेल' बाहायबाय बे जाहैबाय अनलि से साननायनि बिथिङाव माने मोनसे बिथिंनि सायावल' सोंदों दानिया बेखौनो दिनै मा मोननै मख'बा बियो बांसान्दायाव थांबाय थारमाने ओंख्रिया मोनसेल' नङा गोबां दङ बे बिथिङाव जोङो मा मोननै खेबनै मख'नानैनो जों बेखौ बांसान्दायसिम लांनाय जायो नैबेखौ मोननै मख'नायनि थाखायनो दिनै ओंख्रिखौ मोनसेल' सङाखै बेखौ गोबां ओंख्रि संदों ओंखायनो मा मोननै सोदोबखौ बाहायनानै बांसान्दायसिम लांनाय जादों दानिया नेक्स्टआव दङ थि दिन्थि मुंग्राइसो दङ थि दिन्थि मुंग्राइ थि दिन्थि मुंग्राइ थि दिन्थि मुंग्राइ थि दिन्थि मुंग्राया मोनबेसे बर'आव मोनथाम बेफोर जादों मा बेफोर जाहैबाय एक नाम्बाराव दङ जोंहा थि दिन्थि मुंग्राया रावबो ओमफ्राय सोरबा नेक्स्टआव मा दङ खायसे खायफा थारमाने बियो एक्जाक्ट जोङो बेखौ बुंनो हाया थारमाने बुस्थुआ दंना गैया माने थि दिन्थियै माने नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ माने गेजेराव गैया मोननैनि गेजेराव थानाय ओंखायनो बेखौ थि दिन्थि मुंग्राइ होननानै बुंदों जेरै जोङो बेखौ एगजामपोल होननानै मिथिनोसै एगजामपोलाव जों बेखौ मिथिना लानोसै रावबो सोरबा खायसे खायफा
सेसानद्राय बांसानद्राय दानिया मा दङ रावबो बेखौ जोङो सेसान्दायावबो रावबो बेखौनो बाहायनाय जायो ओमफ्राय बांसान्दायावबो रावबो बेखौनो बाहायनाय जायो न' सिङाव सोर दङ न' सिङाव रावबो गैया बेबायदि होननानै बुंनाय जायो बेबायदिनो सोरबा ओमफ्राय सिङाव सोर सेसान्दायाव सोरबा बांसान्दायाव मा लिरो सोरबा जेरै न' सिङाव सोर दं होननानै सोंबाय सेसान्दानि बिथिङाव रावबो गैया बेबायदि ओमफ्राय सोर दं जेनेबा न' सिङाव सोरबा दं बेबायदि होननानै बुंनाय जायो सोरबा दं नाथाय बियो मिथिया एक्जेक्टलि मिथिया सोर दङ ओंखायनो बेखौ मा थि दिन्थि मुंग्राय होननानै बुंनाय जायो दानिया मोनसे दंबावो खायफा ओमफ्राय सेसान्दायाव जोङो खायफा बेखौनो बाहायबाय बांसान्दायाव खायफा जेरै खायफा मानसिया ना बेदर जायो आरो खायफा मानसिया ना बेदर जाया थिग बिदि जों बेबायदि बिथिङाव जों थि दिन्थि मुंग्रायखौ जोङो बाहायनाय जायो अब्ला गोसोआव लादो थि दिन्थि मुंग्राया मोनबेसे मोनसे मोननै मोनथाम आरो बांसान्दायाव लांनायनि नियम खान्थिफोरा बेबायदिनो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया नेक्स्टआव मा दङ जोंहा लास्टआव दङ जोंहा गाव दिन्थिग्रा मुंग्राय गाव दिन्थिग्रा मुंग्राय गाव दिन्थिग्रा मुंग्राय बर' रावआव गाव दिन्थिग्रा मुंग्राया मोनसेल' दिन्थिग्रा मुंग्राया मोनसेल' बेयो जाबाय गाव अनलि बेल' गाव बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दानिया बे मुंग्राया मानसिनि बिथिङावल' बाहायनाय जायो गाव मुंग्रायखौ जोङो मानसिनि बिथिङावल' बाहायनाय जायो ओमफ्राय बांसान्दाय दिन्थिग्रा सोर दाजाबदाखौ दाजाबनानै बे गाव दिन्थिग्रा मुंग्रायखौ सेसान्दानिफ्राय बांसान्दायसिम लांनाय जायो ओमफ्राय एखमब्ला बेखौनो खेबनै मख'नानै सेसान्दानिफ्राय बांसान्दायसिम लांनाय जायो जेरै गावआव सेसान्दाय ओमफ्राय बेखौनो जोङो खेबनै मख'बाय गाव अब्ला बियो बांसान्दायाव थांबाय जों एगजामपोलजों मोजां मिथिनानै लानि ओरैजाय सेसान्दाय थाबाय ओरैजाय बांसान्दाय थाबाय बांसान्दाय दानिया सेसान्दायाव जोङो मा मोनखो गाव ओमफ्राय बेवहाय मा दङ बेखौ बांसान्दायाव लाङोबा जोङो गाव मा दाजाबखो जोङो सोर दाजाबबाय सेसान्दानिफ्राय बांसान्दायसिम लांबाय थिग बेबायदिनो मोनसे दंबावो जोङो बांसान्दायसिम लांनाय गाव ओमफ्राय बेखौ गाव
नेक्स्टआव मा दङ जोंहा गाव बेखौनो आरो मोनसे दंबावो गावखौ जों माबोरै लिरनो हाबावो गाव गावनो जेरै हमनानै ला जों माबायदि बिथिङाव रायलायो बेबायदिखौ गाव गावनो आखायाव हाना लाफ्लांबाय बेबायदिनो जों बाहायो बे बांसान्दायखौ गाव गावनो आखायाव हाना लाफ्लांबाय गाव गावनो बेखौ मा बांसान्दायनि बिथिङाव जों बेखौ बाहायो जेनेबा सानै साथाम मानसिया गाव गावनो आखायाव हाना लाफ्लांदों से सान्दायनि बिथिङाव जोङो बुङोबा गावनो आखायाव हाना लाफ्लांबाय बेबायदि होननानै लिरगोन जोङो बेबायदिनो नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया जोङो फार्स्टनिफ्राय रिभाइस खालामफिनसै सुबुं दिन्थिग्रा मुंग्रायाव जोङो सुबुंसायनि बिथिंनिफ्राय जोङो मोनथाम मोनो मा आं नों ओमफ्राय बि बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय ओमफ्राय बे नैथि आरो थामथि सुबुं सायाव मान होनाय आरो मान होयि बे मोननै बिथिं दंबावो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्टआव मा दङ थावनि दिन्थिग्रा मुंग्राया बर' रावाव गासै मोननै दङ बेखौ गोसोआव लादो मा खाथिनि बिथिङाव जोङो बे ओमफ्राय गोजाननि बिथिङाव जाहैबाय बै आरो बेखौ जोङो बांसावगारिसिम माबोरै लांनाय जायो सोर आरो फोर उन दाजाबदाखौ दाजाबनानै सोरखौ जोङो मानसिनि बिथिङाव बाहायो ओमफ्राय फोरखौ जोङो मानसि नङिनि बिथिङाव बाहायो जिब जुनार दावमा दावसा बा बिफां लाइफां मुवा बेसाद बेनि बिथिङाव जों बाहायो ओमफ्राय नेक्स्टआव दङ सोंनाय दिन्थिग्रा मुंग्राया बर'आव मोनबेसे बर' रावाव गासै मोनथाम मोनसे मोननै मोनथाम ओमफ्राय दानिया बांसावगारिसिम बेखौ मारै लांनाय जायो सोरखौ जोङो सोर खेबनै मख'नानै जोङो बांसावगारिसिम लांनाय जायो ओमफ्राय बेबायदिनो माखौ जोङो खेबनै मख'नानै बांसावगारिसिम लाङो आरो बबेखौबो जोङो खेबनै मख'नानै बांसावगारिसिम लांनाय जायो अब्ला जोंहा सोंनाय दिन्थिग्रा मुंग्राया गासै मोनथाम मोनसे मोननै मोनथाम दानिया नेक्स्टआव मा दङ थि दिन्थि मुंग्राय एक्जेक्टलि बेयो फोरमायनो हाया गेजेराव थायो नंगौ नङानि गेजेराव ओंखायनो मा बेयो थि दिन्थि मुंग्राय दानिया थि दिन्थि मुंग्राया बर' रावाव गासै मोनथाम दङ बेफोर जाबाय रावबो सोरबा ओमफ्राय खायफा बेखौबो सोंनाय दिन्थिग्रा मुंग्रायनि बायदिनो बांसावगारियाव खालामनाय जायो फंसे सोदोबखौनो खेबनै मख'नानै बांसावगारिसिम लांनाय जायो रावबो दानिया नेक्स्टआव मा दङ गाव दिन्थिग्रा मुंग्रायाव बर' रावाव गासै मोनसेल' बेखौ गोसोआव लाबानो जाबाय गाव जेरै गावसोर गावनो गाव गावसोर बेबायदि बेवहाय सोर दाजाबो ओमफ्राय मोनसे सोदोबखौनो खननै मख'नानै बांसावगारिसिम लांनाय जायो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों फैगौ जानाखि BTC TET बे BTC TETआव एसेब्लाबो हेफाजाब मोनगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों